घन्टानि मा गारि गंसेबो फैलालै सना रांखावरिया आंखौ खम रागा जोंबाय थादों बियो लकडाउननि थाखाय साला गारिफोराबो खमथार खारग्रा जाबायलै नेनो बासोबायलै आं रखर आरो बाप्रे बाप गारिनि भाराया बुंनो नांला आरो गारि भारायानो माथो आंहा दिनै 100 रां मानि थांजागोनलै गैलालै सेस माइलै बे पकेटाव फैसासो बायसि आइया बे फैसायालाय आंजों बोरै फैफानो मोनखो फैसाफोरखौथ' आङो न'आवनो गारबोजोबदोंमोन माथो आंलाय गारि भाराखौल'सो लादोंमोन आरो साहा लोंनो 20 थाखा बे 500 रांखौ अबावबा एरसेखौ मोनना लानांसिगोनलै नङाबा सना रांखावरिया नुबा गैला थांजाजोबगोन आंहा पकेटावनो एरसिना दोननोसैलै सोना लानोसै आङो सना रांखावरिया जुदि दख'ना उनु बियो होनबानिया गोमाबाय होनबानो जाबाय फैसा बेगखौ मानसिया ओरैनो फैसा थोआ जादो दख'ना नांगौ एसे दख'ना नङा माइबा होगोन आं नोंनो लेवरा आया माथो दाहालागै गंसेबो गारि फैमारलालै दाय सना रांखावरिखौ खेबसे कल खालायनायानो हामसिगोन नामा है नाङा दे अबावबा रायजागोनसो मानसियानो माबा दाउ बिमा रखमसोलाय गिलायसो लाङोलै आङो सम रांखावरि सनाखौबो हिनजावनि बायसोलाय टाइम बाय टाइम ओंखामलाय संना होगोना होआलाय सना रांखावरियालाय सम माबा सन्देसो जालाय लाङोलाय रांखावरि सनाखौबो थुद गारिबो फैला माबो फैला बै हाखा हिनजावफोरजों साइकेलाव गाखोफाना थांनायानो हामसिगोन खोनालाय आंहा मोजांसो जागौमोन गारि भारायाबो थालांगौमोन गैला थाख्ला ओरैनोबाबो नोंहा दिनै फैसाया थांजाजोबखासिगोन गारि भारा 100 रां आरो साहा लोंनायाव 20 थाखा आयौ गैलालै बेखिनि फैसाखौ आङो 10 दिन 20 दिनसो जानो हागौमोन थै लोगो हमनो थाङाबाबो जागौमोनलै फैसायासो ओरैनो थांगारजोबगोन आंहा आफाया आंखौ एसेबो सैखाला आंखौ सिखाव सानबाय थायो दालागि गावनि फिसाजो होननानैथ' निमाहा होनो हायोमोन आंखौ आफाया मेगन थाइसेजोंबो नायनो हाखाला आंखौ आफाया आङो मा खालायबा आंखौ आफाया निमाहा होगोनबा माइ फिसा थास' बिथ्रि खानो थांनो होनाया थांला नामा थांगोन र' आयै दसे थाना माइ फिसा मा जादों मानो गाबदों नोङो मा बुंबावनो आयै आफाया आंखौ दाहालागै सिखाव सानबाय थायो आंखौ दाहालागै निमाहा होआखै आफाया आयै नों मिथिगौ ना आङो दहाय आफाखौ अबाव थांनो नागिरदों आफा होनना सोंदोंमोन बेनिफ्राय आफाया आंखौ रायदोंसो मानो नांगौ नोंनोलाय होननानै आरो सिखावबो बुंबावदो आंखौ मायो माबायदि मानसि बियो हमनोनो हाया आङो गावनि फिसाजोखौनो बिदि खालायो सोरबा खेबसेखिनिया फुलावनो गोरोन्थि जाफ्लांबाय आरो बेखौनो सानबाय थाबा जागोन नामा जायाना निमाहा होबा मा जायो देनाय आङो आफाखौ निमाहा होबायसो सानदोंमोन नाथाय आंखौ दाहालागै दे जेबो नङा दे फिसा होगोन दे मालाबा आरो होदोंबोथ' जानो हागौ ना नङाबा नोंखौ लाखिनाय नङामोन ओरैनो देखायफ्लादोंबो जानो हागौ नोंखौ सैबायसि नङालै आयै आफाया आंखौ जेबो देखायफ्लायाखै आंखौ निमाहा होखायाखै आं मिथिगौ बेफोरखौनो सानबाय थानाङा दे थास' बिथ्रिफोरखौनो खायदो थां खानो होननाया आङो ओंखाम संनोसैयानो आरो नोङो नोंसा आफाखौ मिथिगोन माथो बोरै ओरैनोबाबो बेनि बाथ्राफोरा खाब्रांखा खाब्राङैनो बुंखायो आयै मनायालाय अबाव थांसै आङो थास' बिथ्रि खानो दङ दे इसिङावनो दङ थां मा जाबावनो बै सासे मानसिजोंबो सिन्थाजोंनो हराव उन्दुखौनो लांला आङो जोंफोरो बिमा फिसा सानैखौबो सैमा बायदिसो बाहायखायो आंबो मिथिगौ नोंसा आफायादि जोंफोर सानैखौ इसेबो सैला होननानै इसोरासो मिथिसिगौ आरो जोंफोर बिमा फिसा सानैबो बे न'खर गंसेयाव बोरै इदि सोलिबाय थादों बै अमा बुन्दा थाख्लाया साला दाहालागि मोनफैला नेनो बासोबायलै आङो अमा बुन्दा बालन्दा साला आंखौ नेहोबाय थादो नोङो फैमारगोना फैमारला कलबो खालायमारलालै आयो दाहालागि कल खालायला
थानो बासोबायमोन आं बाला सैमा कुकुर दाबो मोनफैला मेरु मेरु मोनजोब्बाय आङो आयौ खिबुआ अमा बुन्दा साला नोंसो आंखौसो बादा होबायलै शाला अमा बुन्दाया ओइ सना रांखावरि मा फार्स्टआवनो रायोसोलै नोङो आंखौ मा होनो मा खरनथ' होनबा नों आंखौ बादावनांगौ अमा बुन्दा बालन्दा साला दै सना आङो नोंनि अननायसो लानो फैदो नोङो आरो आंखौ बिदि अमा बुन्दा बालुन्दासो बुंबाय थाबाय होनबा माथ' मानि मा बादाव होनाय बेलाय सारप्राइज आरो सना सारप्राइज नोङो आरो सारप्राइज होनायखौनो गाज्रिसो मोनबाय होनबा नो मा खर'नि सारप्राइज देलै सना सरि दे सरि रागा जोंबाय थानाङालै नोङो मा बिनो खर' साला दिनैनिफ्राय आंखौ बिदि बादाव होनांला दे हा बुंखाबाय आंहासो दाहालागै बिखाया गुलुब गुलुब मोनगासिनो फैसाया बेसे लाबोदों फैसाखौ हा लाबोदोंलै सना मार बुरजा लाबोखादों आं फैसाखौ हामदों दे होमबालाय थ' होनबा शपिं खालायनो थांनोसै रलै सना शपिंफोरखौ उनाव खालायबाय थानो हागोन सना रांखावरि देना आंखौ खेबसे खुदुमना दाइट अमा बुन्दा साला फाग्लासो जादों नामा नोंलाय बे लामा गेजेरावनोदि आं नोंखौ खुदुमलाबायनो लाजिया नोङो लाजिया नोंनि गन्थङा मा एसेबो लाजिनो होननाय बुस्थुआनो गैया नामा बोराय मांग्राग्रां खुदुमनाय नांगौ दाय सना मानो बिदि खालायले आंखौ नों आंखौ मानो अना नोंखौ लोगो हमनो थाखाय खथक गारि भारा गारनानै फैबाय 100 रां मानि थांदों मिथिगौ गारि भाराया आंनिया 100 रां सोरनि थाखाय आं एसेबां फैसा बुरजा गारखो नोंनि थाखायसो नाथाय नों मा आंनो इसे अननायखौनो होआ इसे अननाय बिनायावनो होआखै नों आंनो फैजेननायनिफ्रायनो आंखौ अमा बुन्दा बालन्दा होननासो रायगासिनो देलै दे रायला दे खिन्थु खुदुमनाय मोना दे हा बुंखाबाय आङो फाग्ला मोनदों नामा बे लामा गेजेरावनो बेफोरखौ खालायनो देलै दे नाङा दे रलै बेथि नों आंखौ दख'ना बायना होगोन सानबाय थादोंना दयसो दख'ना नङा खिबु होगोन आं नोङो खिबु दै मा जाखौलै जेबो नङा समा नों आंखौ एसेबां अनखायो बेखौनो सानबाय थादोंमोन आङो अनोथ' आरो आंनि बायसिलाय नोंखौ सोर अननो हागोनलै रावबो अनखाया नोंखौ आंनि अनगा थु माख्रै मायबाफोर जानो थांसै आंहा ओंखाम उखैसोबाय न'आवबो जेबो जाना फैयाखै आङो दखानफोरावनो गोरनायालागै जासिगोनलै आं दिनै थौ होनबालाय आंनि सना रांखावरिया ओंखाम उखैदो हा सना अल्ले आंनि सनाया आं नोंखौ दिनै गोरनायालागै जाहोखागोन सना नोंगौ सना मायबासो खिबुआ जाहोगोन आं नोंखौ थुदो सना मा सानबाय थाखो मेरे पेट में एन्जर खारबाय करा है सोलो जल्दी खाना है मुझे आज तुम गोरनायालागै खिलाना पड़ेगा तो सलो ना सना रांखावरि आयु थास'खाबा एसेबां मानखायो आयु आखायानो मानजोब्बायलै आंनिया आयु ओरैबायदि मानखायो बा खाला खोनालै आङो आयु मानजोब्बाय हानाय नंला खोनालै आङो थास'खाबावनो ओरैबायदि मानखादों बा बुंनो हागौलै नोंबो लुदुमि आया लाइमोनसो माथो मा मना बोराय लालायना मायबाफोर खादों ना मायोलै ना थास' बिथ्रि खादोंलै ओंलै लाफाथि थास' बिथ्रि खादोंमोन आङो मानसि गारबाय बा थास' खाबा एसेबां मानखायो नोंसोरखौलाय थास' बिथ्रि खाबा मानोना मानालै आया मा नोम्फा खर'नि थास' बिथ्रि खानो जोंफोरलाय जोंफोरखौ मा मोनजारोङै सानदों नामा नोङो आरो नोंखौलाय एसेबां मानदोबालाय मानोथ' खादो नोंहालाय थास' बिथ्रि साख्रि आवलानि फिसाजो जाना सोरबा थास' बिथ्रि खायो मा साख्रि आवलानि फिसाजो जाबानोखि थास' बिथ्रि खाया नामा सोरबा खायाथ' आरो सोरखौ नुदो नोङो थास'
थास'खाबाय हो मा नोंसा नोमफाया जेबो मैगं लागाखै नामा थास' बिथ्रिदो खानो फैदों नोङो मानो लाबा जानो लाबोयो आमबानि मैगं दङ बेसे जाबाय थानो मालाबा थास'फोरखौबो जानो लुगैयोना बेनिखायनो खादों आरो नोंसोरहालाय मा जादों नोंसोरो जाया आरो जोंफोरा जागोन दयसो जेबो मैगं गैया जादों खोना बेनिखायनो थास'फोरखौनो खानो फैदो जोंफोरखौ जेबो मोनथिया सानदों नामा नोंस्रा नोमफायादि मा जातनि मानसि जोंहानि आफायानो बुङो नोंसानि नोमफाया माथो जेबोखौनो हाथाय खालामखायानो जोंहानि आफायाबो बुंदों आंनि सिगाङाव मालाय बिसोरनि बिफाया जेबोखौनो हाथाय खालायखायानोलै जेरैबायदि खेफ्राखानो आयु बालि मा खेफ्राखानो एसेबां खेफ्रा खामनालाय मा लाब मोनगोनसि फैबाना नोंसोरो फैसाखौ लोगोआवनो लांफानो सानदों नामा लांगोनबो जानो हागौलै लाफाथि मालाय बिसोरहा फैसा लांनायनि पावार दोङो खोना जमरा जानायावबो मानोथ' होनबा एसेबां खेफ्रा फैदो फै लाइमोन थास'खौथ' नोंसा दायो रुनासो जागोन खोनालै न' बा थावा जेरैबायदि दाम गोसा जाखादों नोंसानि न'आवलाय थाव दङ नालाय गैयालै नोंसानाव एख'नि थाव गैया बियो खेफ्रानि जात जाला आफानि थाखायनो आङो बेफोर बाथ्राखौ खोनासंनो गोनां जायो आंसो मा लाजिनाय मोनखाबाय खाला आङो थास' आया लाइमोन आब'सो माथो बिबारि आङो आब' मानो खाबदों नोङो हा आब' नोङो बेफोरखौ मा खादों थास' खादों नामायो नोङो दसन थास'खौनो खाफेरा दिनै मानो खाखो बिबारि जोंहानि आफाया जेबोखौनो लाबा नोंसानिफ्राय फैनानै दिनैहालागै जेबो मैगंखौनो मोनजायाखै आङो माने आइदो आंदो जेबोखौनो मोनजायाखै आफाया जोंनि थाखाय जेबो मैगंखौनो लाबोआ गावआ हले बेदर लाबोयो दाउदै लाबोयो गाव हारसिं जायो जोंफोरनो होनायानो थाङा माया मेथाइफोर लाबबाबो जोंफोरनो होनायानो थाङा आरो सानफ्रोमबो संख्रिजोंनो ओंखाम जाबाय थानांगौ जायो जोंफोरो बेनिखायनो थास'खौनो खानो फैदों आङो बेसे जाबाय थानो नोङो संख्रिदो ओंखाम नै आफानि थाखाय आंखौसो बाथ्रा खोनासंहोलांबाय सोरो मा बुंलांखौ नोंखो आब' लाफाथि आरो लुदुमिया मायबा मायबि खोनासंहोलांबाय आंखौ बिसोर सानैया बिदिनो दे मार गाज्रिखा आंखौबो मा बुंदोंमोन बिसोर सिगाङो आंसो मिथिगौ थेवब्लाबो बेबारि बिसोरबो सैथोखौनो बुंदों बुंनायालाय जोंहानि आफाया नांगौनि बारा खेफ्राना बेनिखायनो बयबो बाथ्रा खोनासंहोयो र' आब' मालपुवाखौ जा मालपुवा अबाव फैसा मोनदों नोङो बिबारि माबा आब' जोंहानियाव मैखुन ओंखारदोंमोन आरो गोरिना मासे मोनदोंमोन बेखौनो फानना लाबोदों आङो नाङा दे नोंसोरो मालाय जानो लाबोदों खोना आंनो नांलाया दे दङ दे आब' जोंनि थाखाय दङ नों बेखौ जा दंमारो होनबा हर होनबा जानि नै आब' जा गोबां सम जाबायमोनलै मेथाइ मोनजायैया दिनैसो मोनजासिगोन आङो दे होनबा आब' नोङो थाथ' आं थांसै आंखौ नेबाय थाबाय खोना मोस्रोमोना दे थां होनबालाय आब' जोंहानाव थां मालाबा मानो थांथाराखै दे थांगोन दे आङो गाबोन सबनियाफोर दे होनबा थांसै आं आब' दे